हामासआ इजराइलखौ जोबथा वार्निं होदों। हामासआ इजराइलनि खानानै दोननाय सुबुंफोरखौ हगार हरला होननानै हुमखि होदों इजराइलखौ। हामासआ दाबि दैखांनायफोरखौ मोनसेबो मावफुङासै इजराइलआ। बेनिखायनो इजराइलनि खानानै दोननाय सुबुंफोरखौ थांनानै थानो होनाय नंला होननानै हुमखि होदों हामासआ। बे हुमखिखौ हामासनि दैदेनगिरि आबु अबदारआ होदों। जुदि इजराइलआ हामासनि दाबिफोरखौ मानिया अब्ला इजराइलनि खानानै दोननाय सुबुंफोरखौ सासेबो थांनानै थानो होनाय नंला होननानै हुमखि होदों हामासआ इजराइलखौ। इजराइलआ फोरमायनाय बादिब्ला हामासआ इजराइलनि 137 इजराइलनि थागिबि सुबुंफोरखौ खानानै दोनदों। हामास आरो इजराइलनि बे गिख्रंथाव दावहायाव सा 17,000 सुबुंफोरा जिउ नागारनो गोनां जादों। इजराइलनि खानानै दोननाय सुबुंफोरखौ हगार हरनांगौब्ला इजराइलआ मानिनांगोन हामासनि दाबिफोरखौ। मोनसे टेलिभिजननि गेजेरजों जोबथा हुमखि हरदों इजराइलखौ हामासआ। जुदि हामासनि दाबिफोरखौ इजराइलआ मानिया अब्ला इजराइलनि खानानै दोननाय सुबुंफोरखौ सासेबो थांनानै थानो होनाय नङा होननानै हुमखि होदों हामासआ इजराइलखौ। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।